माने बयबोथ' बिजनेस खालामनो लुगैखायो। बेनो जेनेबा आंथ' दा ग्रेजुवेट जाबाय। ग्रेजुवेट जाखांनायनि उनाव आं बिजनेस लाइनाव गोसो दं आरो माने फरायनायखौबो लांफाबाय थागोन, ओमफ्राय बिजनेसखौबो आं लांफाबाय थागोन। मुङा मा मुङा? मुङा आंनिया रुमबां बसुमतारी। आं इ एरियानिनो आरो ओमफ्राय आं बे मा होनो सकियाव खमला फानना मोजां मोनदों आरो माने फरायनायखौबो लांबाय थागोन, ओमफ्राय बिजनेसखौबो फारसेथिं लांफाबाय थागोन। माने जोंनोथ' दा सिख्ला मानसि नालाय, जेनेबा जोंनो बेरायनायनि सायाव, देलायनायनि सायाव जोंनो एक्सट्रा इनकाम नांगौ जायो, फैसा नांगौ जायो। बेनि थाखाय जोङो फरायनायजों लोगोसे बेफोरबायदि बिजनेसखौ खालामनाय जादों। आरो आं बेखौनो बुंनो सानो दे गासैबो जाय जाय दे ग्रेजुवेट जाना दं एबा जाय जाय फरायबाय दं, बिसोरो जुदि हायोबा बिजनेसबो स्टार्ट खालामनांगौ आरो हायोबा फरायनायजों लोगोसे जि हायो गावनि आखाइनि खामानियानो जा अबा माबा मोनसे खामानियानो जा मावनो नांगौ आरो ओरैनो थानो नाङा रावबो। निजि निजिनि इनकामनि थाखायथ', जेनेबा निजिनि आखाइ खरसनि थाखायथ' बयबो मावनांगौआनो। ओरैनो बिमा बिफानि सायाव नारसिनबाय थाबाबो जाया आरो आं बेखौनो होननो सानो। बिदिनो थार्द ग्रेड, फर्थ ग्रेडफोरनिबो एप्लाइ खालामबाय दङ। हास्थायनायाथ' जायहा नाजायो बिहानोथ' जाफुंखायो, नङा होमबा? नाजानाय थाब्ला बयबाबो जाफुंखायो। जुदि नाजानाय गैयाबा आरो बेथ' रावबो जाफुंनो हाया। सरकाराथ' बयखौबो हेल्प खालामखायो। निफ्राय लायदों ना आसामनिनो इयो? इयो भुटाननिफ्रायनो लाना फैदों, नामलां भुटाननिफ्राय लाना फैदों। नोंनि बे बिजनेस मावनायाव नोंनि मामा पापानिफ्राय माबाफोर हेंथाफोर मोनबाय बायदों नामा? हेंथाखौथ' रावबो होआखै होनायालाय, माने सापर्ट दं आरो माने फरायनायजों लोगोसे बिजनेसखौबो खालाम, बे जेबो गाज्रिथ' नङा नालाय, बेनिखायनो एख' गाज्रि होनाखै। आरो डिसिप्लिनखौथ' मोजाङानो मोनदों, अनसायनायाथ' मोजाङानो अनसायो, दावबायनायफोराबो मोजां मोनो। माने बिसोरबोथ' गोजाननिफ्राय फैयो जेब्ला, मा होनो, भुटान खमला होननानै गावसोरनो लाङो आरो बिदि गाज्रि होननानै माबाया।